बाक्सा एक्स भलेन्टियार्स फोर्सनि बिबान सोलायनाय जथुमा लोक्षी बाजाराव बाक्सा जिल्ला एक्स भलेन्टियार्स फोर्स अर्गेनाइजेशननि सेथि खेब बिबान सोलायनाय जथुमा खुंदों आरो जथुमायाव थान्दै सावरायमेलनि गेजेरजों आगुनि गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारीखौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि महरै बिनोद रामसियारिखौ 3 बोसोरनि थाखाय सायख'नाय जायो आरो सिके आनसलिक कमिटिनि बानजायनायाव जथुमनायाव बे जथुमानि हाबाफारि बायदियै फुंनि 9 रिंगायाव गौतमनि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय बायदि हाबाफारिफोरखौ मावफुङो। कृष्णकान्त बसुमतारीनि आफाद दैदेननाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एक्स भलेन्टियार फोर्स अर्गेनाइजेशननि आफादगिरि गजेन हाज'वारि आरो बारग' एमसिएलए अनिल कुमार बसुमतारी बिथाङा आरो गोदानै बिबान मोननाय आफादगिरि अनिल बसुमतारीया फैबाय थानाय समाव मिरु एक्स भलेन्टियार फोर्स अर्गेनाइजेशननि बिथोनजों सुबुंखान्थियै आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय गोख्रों महराव खामानि मावलांगोन होननानै बिबुंथि खालामो। जों दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जितु जोंखौनो होनबाय आं आफादगिरि लोगोआव नेहाथारि बिथाङाबो दं। बे हाबाफारिनि गेजेरजों बिबान मोननायनि उनाव जोङो जोंनि मावनांगौ खामानिखौ गोसो खुसियै मावलांनो नाजागोन आरो जोंनि डिस्ट्रिक्टआव जेब्ला जों हाबाफारि लायो बेखौ जों पूर्ण भाबै गोसो होनानै मावनानै जोंनि बोडो एक्स भलेन्टियार फोर्स अर्गेनाइजेशन बाक्सा जिल्लानि जितु जाफुंसार होनांगौ मावनायनि थाखाय आरो जिबिला थांखि लायो बेखौ जोङो गनायनानै मावलांनो जों आखायाव लागोन आरो थोजासे जों नाजागोन। जों दिनै बोसोर बाबेनायनि उनावबो जोङो दिनै मानो आलादा हादोरनि थाखाय जांख्रि खालामनांगौ जादों बेनो जादों जोङो थांनाय